Our power is from our militant groups. Our framed legal right is the Indian constitution given ST status and MLR-LR Act law in Manipur. इसेबां मोनसे क्रिटिकल बे केसमोन किन्तु भारत सरकारा गोसो थायोब्ला मावनो हायो जे रायजोफोर नोंथांमोननिसिम आं मोनसे गोनां भिडिअ नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जाहाथे आं भिडिअ जे आपल'ड खालामबा नोंथांनाव जेन सिगांसिन जेन सौहैयो मोनाबाय नै दा जिखुनु हक दा नोंथांमोननिसिम जे आंनि मेन जे भिडिअखौ शेयार खालामनो साननाया दे जोंनि मानाव गेदेर जे बर' हारिनि जे बर'खौ मा रोखोम दिनैसिमाव जे मबे पर्यायाव लाबोखो दा बर'आ गासै जोंनि बिटिसि रायजोनि रायजो राजाफ्रा माखासे जे रन्जन दैमारि सारमोननि आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म बिसोर मुंख्लं जालांबाय। रन्जन दैमारिया नाथाय आर्मसजों स्ट्रागल खालामदोंमोन आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि बर'फोरनि थाखाय नन भाइलेन्सजों दावहा नांदोंमोन नाथाय बिसोरो सानैजोंनो मोनसे सिमाङा दंमोन आरोखि। दा जोंनि बर' हारिनि जा बिर जोहोलाव रन्जन दैमारिखौ दाबि खालामदों बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सारा। दा जोंनि जे गासै सुक्ति खालामबाय बा सुक्तिखारिफ्रा गासैबो गजोबनांगौ आरो बे गोबां बिभिन्न खोथा बुंदों जे बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सारा जे माखासे बिटिआर जे एकर्डनि जे दफाफोर बै दफाफोरखौ आखरे आखरे बा जोंनि 2000 जे 27 नि सिगां बे माखासे सुक्तिफ्रा एकर्ड जाजोबनांगौ मोजां खालामनांगौ जुदि माखासे जोंनि गोनां आयदाफोरखौ जेन खालामनांगौ आरो गामि सोसननाय बैफोरखौ 60टा जे माखासे बाउन्डारिफोर जे गामि सोसननाय बेखौ 60टा समस्तिफोर बानायनाय बेफोरखौ मावोब्ला गाहाम। दे बाव थाङैनि सिगां मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननो जे शेयार खालामनो सानदों। नोंथांमोना जे मा सानो जे कुकिफ्राबो बिसोरबो ट्राइबेलाव गोलैयो नङा होमबा? जे माखासे आसाम सरकार जे माखासे होनो नाजानाय एबा कुकिफोरनि सायाव जे माखासे अयनागारि जे खामानि मावनाय बे कुकिनि माखासे कुकि जे आर्मिफोर जे जोंनाबो जे एनडिएफबि जे बिदा गिदिर सारमोना आरो रन्जन दैमारि जे सारमोना जोंनि बड'लेण्डनि आर्मि जागोन जे मोनसे समाव जाहैगोन जे बेबायदिनो कुकिनि माखासे जे आर्मसजों जे आर्मसनि दैदेनगिरिफोर कुकिनि माखासे जे मा होननांगौ जाखो बेखौ कुकिनि माखासे दैदेनगिरिफ्रा बै आर्मसजों दावहा नांग्राफ्रा मा खोथा बुंदों नोंथांमोनहा नायबानो जाबाय। Territory, no separate administration, then no peace. Until then, respect Kuki land buffer zone area. This will continue until Kuki political demands are not given. Dear Kuki brothers and sisters, MLR-LR Act gives free land to settle in Manipur. Adoption of Christianity religion gives us an identity to settle in Manipur and support from Christianity organization all over the world. With fake identity getting ST status in Manipur gives us better survival benefits, constitutional protections and rights. We need to bring more people from Burma to Manipur to help grow our demographic counts and help Kuki political strength. As you know, from past 20 years now we have grown out more population than Naga and Meitei Pangal community. Now we have to outgrow more than majority Meitei community population also. But this can only happen only when we Kuki living in entire Northeast India and Burma group together. MLR-LR Act and ST status law is our door to our future separate Kuki homeland. Our income is from poppy plantation. Our power is from our militant groups. Our framed legal right is the Indian constitution given ST status and MLR-LR Act law in Manipur hilly areas. If Naga can demand Nagalim or Greater Nagaland, then why we Kuki cannot demand Kuki land? Dear Kuki brothers and sisters, we have long suffered and died in Burma fighting the junta military. We have no hope of future settling in Burma and we cannot return back to Burma again. Manipur is place of free land. Now we have 60% of Manipur hilly areas under our control and marked our territory. And we are free and powerful here with Indian constitution laws protecting us. And politically we are built stronger now and we are able to make deal with Indian governments as we want. So Manipur is the only place we have and hope to carve out a separate Kuki homeland. Let's work together as we started this war
to fulfill our demands, and there is no going back. Our political leaders, our CSOs, our militants groups, our people, all are together in this war. So respect buffer zone, no union territory, no separate administration, then no popular government, no peace. खामानि मावनांगौ एनआईएआव जेरैबायदि 50 जननिबो बारा माने एक्स एनडिबि बिथांमोनखौ मेम्बार्स बिथांमोनखौ जेलनिफ्राय रेहाय होबाय बेसेबां मोनसे क्रिटिकल बे केसमोन किन्तु भारत सरकारा गोसो थायोब्ला मावनो हायै जेबो गैया रन्जन दैमारि आरो साद' जायफोरा दिनै जेलाव दङ बिथांमोनखौ दिहुननायनि खामानिखौ गोख्रैनो मावनांगौ बे जोंनि स्ट्रं दाबि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि आत्ममर्यादा स्वाभिमानखौ लानानै हारिया फार्स्ट हारिनि थाखाय आफाद जों साफा साफा मावथि बिबानगिरि आरो जों मोनसे समाव एबसुनि हारिनि स्वार्थनि थाखाय एबसुनि संबिधाननि फिरफिलानि माने गन्दियाव थानानै बिनि सिङाव थानानै जोङो हारि सिबिनायनि खामानिखौ मावगोन आरो एबसुनिफ्राय गोबां बिबानगिरिफ्रा थांनाय 67 निफ्राय दिनै 2026 सिम बे 58 इयार्सआव हाबा मावलांनानै बिदाय लाबाय बिथांमोनाबो दिनै हारिनि थाखायनो सानो हारिनि थाखायनो मावो आरो दिनै जायफोरा मावबाय थादों बिथांमोना सानसे समाव एबसुनिफ्राय बिदाय लागोन बिथांमोनाबो हारिनि स्वार्थखौ जाहाथे मालाबाबो नागारनानै थाङा खारन बे हारिनि जे इजमखौ जोङो फोजोबनो होनाङा दिनै जेनजिनि जेनेरेसन बे जेनेरेसना गोदान सिन्ता गोदान सान्थौ आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स डिजिटाइजेसन बर' माहारि दानायनि थाखाय रेसपन्सिबिलिटिखौ बयबो लानांगोन आरो गोदान जेनेरेसना रेसपन्सिबिलिटि लायाबा गोजामा माने गोदान खामानिखौ मावनायाव जेब्लायबो आख' फाख' जायो आरो गोदाना दैदेनगोन गोजामा जोंनि आगुनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोना जेब्लाबो सुबुरुन होगोन एडभाइस होगोन इन्सपायार खालामगोन आं बेखायनो बे फिरफिला बिरुनायाव फिन खेबसेबाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारि सिबिनायनि थाखाय नांथाबनानै जोङो कुनु नार्भास आरो कुनु जोङो डिम'रेलाइज जायालासिनो हाबा मावलांनो थाखाय फिन खेबसेबाव खावलायबाय नैबे जख'न्थायनि गेजेरजों नोंथांमोना जर'खा ओरैबायदि थांखि लायो जोंनियाव माखासे रेजुलेसन दङ 2020 बर' गोजोन गोरोबथानि एकर्डखौ 100% मावनांगौ गुन गोनां सोलोंथाइया जोंनि हमवर्क जों मावनांगौ किन्तु स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन टिचार एपइन्टमेन्ट बा नोङो पोस्ट क्रिएसन आरो जोंहा माने हायर सेकेन्डारि आपग्रेडेसन माखासे स्कुल दंबावो बेबायदि माखासे जिखिनि इडुकेसननि एजेन्डा इस्युसफोर दङ बेखौ मावफुंनायनि थाखाय जों रेजुलेसन लागोन लोगोसे समाज फोसाबनायनि थाखाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेयाव जोङो थांखि आजावगोन जोंनि स्पर्ट्स आरो कालचारखौ जोंनि इयुथ लाइमोनफ्रा बर' लाइमोनफ्रा दिनै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव स्पर्ट टेलेन्ट दङ बिथांमोना मेडेल लानानै फैदों आरो कालचारा दिनै बागुरुम्बा दोहौनि गेजेरजों दिनै मुलुग दरबाराव बयजोंबो मिथिजाबाय आरो बे बागुरुम्बाया सोरनि बे बर' माहारिनि बर' जोंनि सेंग्रा सिख्ला जोंनि इयुथफ्रा मोसायो बे बयबो दिनै मुलुगा मिथिबाय बेखायनो कालचार बिथिङाव गोबां आरो खामानि मावनांगौ दङ आरो जोंनि जे हा हुनि रैखना बेखौनि बाथ्रा जोंनि दा मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनाय आरो बेखौ भारत सरकार आसाम सरकारखौ जों बुंदों जे कुनु बिनिमयाव जोङो गोदानै सोरनोबा एसटि होनानै थाखानाय एसटिनि भबिष्यतखौ धंस खालामनायखौ जोङो सिसिटुवा हिसाबै ट्राइबेल हिसाबै बा सिसिटुवायाव एबसुआ दङ हिसाबै जों मालाबाबो गनाया बे खोथाखौ जों स्पष्ट बुंदों आरो बे गासैबो इस्यु एजेन्डाखौ लानानै जोङो फाइट खालामगोन